बोरै मोनदो आसोल जिबनाव बोरै मोनदो सिख्ला समाव बेफोरबायदि एक्सपिरियेन्सआनो गैयामोन गथ'आ हाबा जानानै बोरै मोनफैखो हौवाफोरनि सायावसो खामानि मावखाबाय आरो दिनै दा हराव खिन्थु इयो बुंनांला आरो उन्दुनायखो बोजा हां लागोन एख' बुंनो मोननाय नंला इखो दा हराव जुदि हंख्रदोबाथाय आं नोंसोरनो खोथायगोन दै ग्रद दोनलायगोन खोमा नै हाया बोरै दिखांदो हाया बोरै दिखांदो मा नायनो बे फारसेखौ नायनो दे हागोन ना गाखोनो अनलाजों दाउ लकेल दानासो दे माइब्रा होनसै ओंखाम लकेल ओमफ्राय फुंनि भाजा लकेल ओमफ्राय वाव माने सिग्रोम नोंलाय जिबनाव इदि बुज्रांनाङालै माबायदि बुज्रांनादो बोरैबा मोखां दिले आंना डायलगा बया हिनजावफोरनि खामानिखौ इदिनो मावनाय बायदि नुवाना लोगोफोर हिनजावफोरा आंखौ सापर्टआव कमेन्ट हरबानो जाबाय हिनजाव मानसिनि खामानिखौ इदिनो मावनाय बायदि नुवा जोङो फुंनि उथिनायनिफ्राय साहा फुदुंनायनिफ्राय सेख्ला सिबनायनिफ्राय न' सिबनायनिफ्राय हौवानि जि जोम सुनाय निजिनि जि जोम सुनाय आरो इनिफ्राय देलायनायनिफ्राय लानानै ओरै ओंखाम ओंख्रि फुंनि संनाय सानजौफु संनाय मोनानि संनाय खुरना होनाय सुनाय आरो हेल्ल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो ओइ मेक्स सिरिथा आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो दासान्दि मोजाङैनो दं गांगादपा आं आइ ओमफ्राय आरो बाबा गासिबो मोजाङैनो दंथ'यो आरो ओमफ्राय दा बिदिनो माइ हानायनि बोथोर नालाय दासान्दि जोंहाथ' हाजिरा होगासिनो ओमफ्राय हाजिराफोरानो दिनै फैयासै आरोना ओरैबादि अखान्थि मोनबाय आङो मानो होनोब्ला आङो साहाखौ फुदुंनानै टिफिनाव सोनानै गांगादपानो हरखादोंमोन आरो ओमफ्राय दिनै आरो हाजिरायानो सानै फैयाखैनो ओमफ्राय सानैया आरो नेनानै बिदिनो लोगोखौ मोनैनि हायासै 10ता बाजिलांबाय ओमफ्राय दा आरो आं 10ता बाजियाव साहाखौ हरबाय साहाया ओरैनो बिनना फैफिनजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो आलाय सिलाय नै लखबफिनबाय आङो साहाखौ लखबनानै दोनबाय नैयाव साहाखौ लखबफिनबाय आङो ओमफ्राय आरो मिथायाबो नै सेरेब टनिकखौबो लाबखालायदोंमोन मेथाइबो लाबलायदोंमोन सेरेबजों लोंनो ओमफ्राय नै सिंग्राखौबो गांगादपाजों आंजों मोननै जाबाय बिदि जादों आरोना र'हाय बिदि सिंग्राखौनो थरसे हैनोसै आं खां जाबाय दङ मानो इफोरबायदि नोंलाय खान्थि गैयिलाय है नो जा मानो इदि हाबा मानो गाख्रबबाय थायो नोङो सिरि थानांगौ ना ओमफ्राय ना माने दायो मैयायो लाबोनाय माइखौ जोंहा सौनो नागिरदो आरोना मारा नानो नागिरदो ओइ नै खिजा लोगोफोर माने एसेल'थार आरो माइया नै खिनिया मैया लाबोनाया ओमफ्राय इखौ दासो सौनो नागिरदो मारा नानो नागिरदो मारा नानाय ना मानाय होनो बावगारलांबायहाय बेथो मा खुलुमदों गिदो मारा नादो आरोना जोंहा न' खाथिनि इयो लाजिदोनो ओमफ्राय गांगादपाया दाना बायदासिगोन आजिखालिथ' बिदि खस्थ' खालामनाङा खालि आजावनांगौल' नालाय ओमफ्राय दा बेयावनो गनानै थाखागोन मालाय माइया जेबो टेनसन गैया आरोना ओमफ्राय आङो अनला ओंख्रि संनो नागिरदो ओमफ्राय सोरबा बुङो आरो दाबायदियाव अनला ओंख्रि मोनजाया माइ ओंखारफुनाय टाइमाव होननानै ओमफ्राय मोनजानाया मोनजाया आरो मोनजायाखोनो होनना खोनायो आंबो ओमफ्राय उपाय गैया आरोना अनला ओंख्रि जानो लुगैनाया ओरैबादि एक्साइटेड बिनि थाखायनो दाउ एवफ्रामगासिनो आङो रं संख्रि जेबो होथ'वाखै आरोना आङो लोगोफोर संनाय खावनाय ओरैबादि हुलुस तुलुस आरोना हारसिंनो फारसेथिं माने ओंखारनायखौ गार' होलाङो ओमफ्राय फारसेथिं सङो ओमफ्राय फाइनालि आंनि अनला ओंख्रिया अनलाजों दाउ ओंख्रिया मोनबाय आरोना बेयाव आं बांद्राय हालदै होआ हालदै होबा माने आं अनला बायदि मोना आरोना लोगोफोर नायदो लोगोफोर जि गोथाव जाखाबाय आरोना आङो साखिखांबाय ओमफ्राय आं बेयाव दुन्दियाखौ बुरजा होनानै होदों एसे गोथां मोजां नुनायनि माबायदि नुदो नोंथांमोना कमेन्टआव हरदे लोगोफोर जा गोथाव जाखाबाय खिन्थु आंनो थगायाखै दे ओमफ्राय ना आंनि अनला ओंख्रिया मोनबाय इखौ आङो दा खांनोसै आरो ओमफ्राय फारसेथिं आङो दाउखौ खावसे
एवबाय आरोना मुला आलु होनानै एवबाय लोगोफोर दानिया आं अनलाखौ खांनोसै मा ओंख्रि संखो मा माखोलै बेथो हो अनला अय द' खामानि नामा अनलाजों दाउ मुला आलु ओमफ्राय ना दाउखौ खावसे एवबाय दाउबो खावसे एवबावदो बा देन्जार ओइ वाव आदै थैखाबाय नोङो आरो नैयाव नै देन्जार है ओरैबायदि मावग्रा माने इफोरबायदि मोननानै आरो मा नांबावगौ जिबनाव बेफोरबायदि गेजेर गेजेर बाख्नाय फैनांगोन बाख्नायबा उसा जायोना रायलगा जा लोगोफोर रोजा इसिंनि खामानि गैया मावगासिनो ओमफ्राय आं आरो सान्दुआव थांनानै माइ मारा होगासिनो मिथिबाय डायलगा बया हिन्जावफोरनि खामानिखौ इदिनो मावनाय बायदि नुवाना लोगोफोर हिन्जावफोरा आंथ' सापर्टआव कमेन्ट हरबानो जाबाय हिन्जाव मानसिनि खामानिखौ इदिनो मावनाय बायदि नुवा जोङो फुंनि उथिनायनिफ्राय साहा फुदुंनायनिफ्राय सेख्ला सिबनायनिफ्राय न' सिबनायनिफ्राय हौवानि जि जोम सुनाय निजिनि जि जोम सुनाय आरो इनिफ्राय देलायनायनिफ्राय लानानै ओरै ओंखाम ओंख्रि फुंनि संनाय सानजौफु संनाय मोनानि संनाय खुरना होनाय सुनाय आरो जिबनाव बिराद दुखु होमबा बेनि गेजेरावबो नों सहिखौनो मावाखै इदि होनजानो हागौ डायलगा ओमफ्राय माने आङो दासो इसिङाव हाबफैनो मोनदों आरो ओमफ्राय दाना आङो मारा होनानै माइखौ बेलेग जायगानिफ्राय बेलेग जायगायाव फोराननो गारनाय बोस्लायनि ओमफ्राय फारसेथिं बाजैया इयाव आरो माबाखौ मा होनो जुजाइखौ माने जावगासिनो इ जावखांबाथाय आङो सान्दुङाव माने फोराननो गारनाय जायगाखौ सोलायनांगोन बेनि कारणे आं मुस्रि बायनानै लाबोबाय बाजाराव थांनानै ओमफ्राय नै नेखिजा जावगासिनो बैयावबो फोराननानै दोनदों माने बेखिनि माइखौनो माबानानै फोराननानै माने बस्थायाव सोना दोननांगोन नालाय ओइ मोनसेनि माइआथ' गोबां जागोन माने फोराननो जागा मोनैनि कारणे माने बेखौ माने दिन नाग्रोबाय आरो এই रखम घटना जाहैदों जोंना वाव माने सिग्रोम नोंलाय जिबनाव इदि बुज्रांनाङालै माबायदि बुज्रांनानै बोरैबा मोखां दिले आंना डेन्जार बियार गंसे लानानै संना लोंबाय थाना होनदो संनायफोरा मानो ओरै जिबनाव खामानिया इयावनो जोबाखै इ मोनसे फंसे खोथा मिथिबाय खामानिया इयावनो जोबाखै माइ लामनांगोन फोथाराव दांग्रि रोगानो थांनांगोन ओइ खामानिया इयावनो जोबाखै बास इनोल' नोङो फोथाराव थांबावनांगोन दांग्रि रोगानो इनिफ्राय आरोबाव थौ ओंखारलांदोसो भाजाया मोनखाबाय नालाय वाव भाजाया मोनखाबाय नालाय दानिया एबार माइखौ फोराननो जागा बज्लायनोसै मुला आलु दाउ लकेल ओमफ्राय अनलाजों दाउ लकेल दानासो दे माइ फोराननोसै ओंखाम लकेल ओमफ्राय फुंनि भाजा लकेल ओमफ्राय थ' माइ रोगानोसै माइखौ फोराननोसै थौ माबा आं मुस्रि बायना लाखाबाय नैयाव गोसो थोनाय बेरामा हाजिरान रजे नोंनि मेगनाव नोंनिनो मोदै गावखौनो गाव आंबो बावगोमालांबाय बिखा गेजेराव नोंखौ लानानै बेनो नामा उपाय गैया आरोना बेफोरबायदिनो सल' खननानै गोसोनि दुखु दाहाखौ बावगारनानै बेफोरबायदि मावना दांनायाव मुखुब मानो होनोब्ला मावनाय दांनायाथ' सबनि न'खरावबो जायो ओमफ्राय ना बेनि गेजेरावनो दुखु थायो बयहाबो ओमफ्राय बे दुखुखौ बावगारनो थाखाय सल' खनै खनै गोसो गोस्रां लानानै मावोबासो खामानिया साक्सेस जालाङो आरोना ओमफ्राय फारसेथिं आङो जोंहा बिजावजालि आंनि असे बिब' सना बाना बि गैयाबा आंहा जिबनाव एख' गैया हे भगबान नोंखौ सोर फैनो होदो थांथेना गारबोदोंमोन ओइनो हाखु दाखु हेसर हे फैथारबाय नुदों हेसर आबा मेक्सानै नुदोना माने जोंहा बिब' गैयाबा आंहा एख'आनो गैया आरोना नै बिब'खौ आं गिजा फारसेथिं आंहानि माइखौ सालिनो होदो आरोना बे मारा नाना गालांनाय बे माबा थायोना साबाखौ सालिनो होदों आङो आब'खौ बेसेरा इयाबो न'आव ओंखाम ओंख्रि संदोंमोननो बिखुमजोआ माबायाव थांदो बिखुमजोआ हाजिरा हानो थांदो माइ जों गामिनिफोरा माइ हानो थाङो नालाय हिन्जावफोराबो ओमफ्राय ना
ओंखाम संनांगौमोन आरो ओमफ्राय ना दा भाजाखौनो एसे हरसिगोन आङो आइनो ओमफ्राय ना दा आब'खौ एसे खामानि मावनो होबाय आरो आं फैसा हरगोन आरो हाजिरा मावनो होदो एसे नै इसाबो माइ माखाया एबार माइफोरानो गैथारा आरोना बिराद असान्ति जाखांबाय माइ माखा इयो माबा 3 बिगानि ना मा होनदोंमोन माइयानो खम जादों ना एबार जानाथ' गैथ्रा एमा उंगावंगि बेसर जोंहाना माइया इसोर आं जागासिनो जाया माथो इसोर दे नों इखिनि जानायानो जायो लायगासिनो नै जा ओंखामा मोनबाय गोरोंखा मिक्स मासि इन्टारेस्ट जायो नोंलाय इसोर मानि इदि नोंलाय आयै ओ मेक्स काम फै गेलेसिगोन मेक्साइनि गेलेनो मोजां मोन्दोंमोन आरो फंगालासो गेलेदो नै मेक्सा नै गांगा टप्पा खिजा खामानि मावदो गांगा टप्पा लटप्पा हिन्जाव नांगौलै आफा दा मानो मावनांदो हिन्जाव जानानै मानो मावनांदो नोङो मानो मावनांदो हिन्जाव जबा इदि खामानि मावनांदों मावामोनबा दा बेसे बेराय जानो हागौमोन दा हाबा जानानै मावनांबायना माव दानिया माव लोगोफोर दायो जोङो फोथाराव मोनफैलायबाय दांग्रि रोगानानै नैयाव दोनफैगोन आरोना बेयाव मुस्रिखौ बनानै लाखाबाय जोङो बेयावनो नागोन गोबां नालाय माइया ओमफ्राय ना बाबाया दांग्रिखौ खाहोलांबाय दं आरो ओमफ्राय नै गांगा टप्पायाबो रोगादो नै जोंबो दा रोगासिगोन ओमफ्राय ना दांग्रि रोगानो लाबोनाया नै थास'सो बुथुमबायहाय इसोर दसेनो नुवा नुख्लाब नै बुफुजोब्बाय नै गाबोन नादो आरामसे जानांगोन ना आब' होख्लायगासिनो हाय'इदो होख्लायजोबनोसै जानो लां नोङो इखो ओइनो गांगा टप्पाया दाहोना नुहुरखादो दै र' इनो वा दाहोना नुहुरखायो गांगा टप्पाखौ देन्जारसो आयै बिफा नुखायो मानसिखौनो बिफा नुखायो होनलाय माथो गावसोरासो रोगाबाय जों रोगानो गोनांखौलाय नोंसोर खाहोलांनो होदो होमबासो थाब जागोन ना खाहोलांनांगौसो नोंसोरो जों मोनसे रोगागोन ना गिलिरथार मस्थ' गोदान दानना लाबोथारदो दाहोनायानो गोदान नालाय हुलाबारियाबो गोदान ओरै मोखांसो दोननांगौमोन खोमा बोरै मोनदो आसोल जिबनाव बोरै मोनदो सिख्ला समाव बेफोरबायदि एक्सपिरियेन्सआनो गैयामोन गथ'आ हाबा जानानै बोरै मोनफैखो जिबनाव न'आव ना कुटादाल फोथाराव थाङोमोन ना माइमोन ना माइ दांग्रियानो रोगायोमोन तामाम गरम सान्दुंआ बावै बोरै मोनदो बिजाव जालि सानैफोरनि खामथाबलायबाय सं इनैफोराव आंखौ रोगाखांबाय खावसे नैयाव निजाबना दोननाया लाबो दैया माखा खावसेखौ रोगाजोबनानै दानिया लास्ट एन्डिंआव बेफोरबायदि माने नैयाव जाब्बाय आरो खावसेखौ ओइ माखासे इनिफ्राय नैयाव ओरै जमा बुथुमजोबना दोननाय खावसे दंबावो नै दिखांख'लायनो हायाखै बेलथायलाय लांदो बेथोलै मोनासे जालायबाय
दाना नैखिनिखौ माने खाना दोननायखिनिखौ बजायखिनिखौ जाबजोबनानै थांनोसै आरो नैयाव नै बेफोरबायदि ओमफ्राय नैयाव खावसेयानो थाबाय ओमफ्राय इयाव खावसेयानो दंबावो दाना नै बोरै मोनदो जिबनाव बेबायदि मावफेरना मावफेराखैमोन माथोखौनो लायासोला बोरै मोनदो जागारना ओरैनो ओंखाम ओंख्रि संनानैल' ओरैनो जागार थायोना नोंसोरो दिनै बोरै मोनदो बा गार'जोब्बाय खाथ्रा लाबखायो नै बा बयद' गोरलै ओमफ्राय मायाबो गार'लायगोन नामा खोरै जुगागोनसोलै दोननायावनो दाना माने बेखिनिखौ जमा खालामजोबना दोननानै ओमफ्राय गाबोन मैसु गारिजों लांफैनानै सबनिया नानायनि लाहार फाहार माने ओइफोर माखा खावसे बुथुमजोबनो दंबावोना ओरै खना खनला गोबाङैनो दंबावो मथा मथि बेखिनिसेसो जाबावगोन गोबांथार दंबावोना ओरैहाय ओमफ्राय आरो खनाखिजा दंबावो एखैजा देन्जार नै हौवाफोरनि सायावसो खामानि मावखाबाय आरो दिनै दा अरागानोथ' इयो बुंनांला आरो उन्दुनायखौ बोजा हां लागोन एख' बुंनो मोननाय नंलायखो दा अराव जुदि हंख्रदोबाथाय आं नोंसोरनो खोथायगोन दै ग्रद दोनलायगोन खोमा नै हाया बोरै दिखांदो हाया बोरै दिखांदो मा नायनि फारसेखौ नायनि फारसेखौ गोजा जाजोब्बाय नै गोजा जाजोब्बाय बोरै मोनदो मावफेरदोंना मावफेराखैमोन न'खराव बेफोरबायदि मावफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम दिनै फार्स्ट टाइम नोंसानाव फैनानै मावबाय बोसोरथाम बोसोरथाम मावबाय दोन थाथसै जोबगोन ना जोबाखै जोब्बायबा फैदो फै खानसेखौ गाबोन खानसै बा मोनालायबाय दे हागोन ना गाखोनोयै देन्जारसां Mami Katra Nana yang mana? Deser orang kantung itu ini bae. Karena जोङो लोंगोर र' थांनायनि लाहार फाहाराव नों हमनाय मावो लोगोनो बोरै मोनदो गोजा जाजोबदों ना बोरै मोनदो जियाबा जिलाबानो मा थास'आलाय थास' दोन गाबोन लांनांसिगोन गाबोन एरखौ लांनानै लोगोफोर तामान मेंबाय खिन्थु खस्थ' खालामबाय आरो खस्थ' खालामनो लुगैनानैनो खालामथारबाय ओमफ्राय नै माने मावनायानो जोबनोनो थाङा नै जोबनायनि लास्ट आरो दसेनो थास' बुथुमबाय दहायनि ओइयाव बुथुमनाय खावसे दं ओमफ्राय इखौ बोथिसे खालामनानै जों ना गिदिरजों जानायनि थान्दा ओमफ्राय नै दानि आं सोनोसै आरोना गांगाथफानि माइनाव माइनावखौ आंसो लानांगौ गावसो लाबाय इसोर हानानै जोब्बाय आरोना लोगोफोर दायो थांनोसै मा दिनैनिया जोब्बाय आरोलै दिनैनि मावफारिया बेखिनियावनो जोब्बाय थ' नै लाबाय बेखौ जासिगोन खारैदो नादो लाले आं मोना लाया मेंदो रयखौ हमग्रा मानो मानसिबा दुला खोमसि रोम जाजोब्बाय आरोना मोनाबिलिनो थांबाय थानोसै दा न'आव थ' बाय बाय लोगोफोर